लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो नै बियो मा बुस्थु बियो सिब्रु आरोना जों दासो खाना लायदों फुङावनो ओमफ्राय बियो थाइगिर बेखौ आसार खालामनो थाखाय लाबोदों आरोना लोगोफोर थाइगिरनि आसार ओमफ्राय आंथ' जाफेराखै माब्लाबाबो थाइगिरनि आसार ओमफ्राय माने नेक्स्टआव नोंथांमोननो देखायगोन आरोना माने आसारखौ बोरै बानायो ओमफ्राय स' लोगोफोर नै आं दा सि सुदों आरोना माने मैया अखा हादोंमोन नालाय माने एसे माने सुफामफिनो आरोना माने सल'फोरनि दा आङो दा थाइगिरखौ एवनोसै माने बिनि बयलार आरोना मैयानि एसे आग्लायदोंमोन बेखौनो एसे दोनना लादों आङो ओमफ्राय दा थाइगिरजों एसे बिदै संना जानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोननो नायबाय थादो ओमफ्राय संनायखौ स्टेप बाय स्टेप खोथालांबाय थालाङा माने आङो सर्ट खालामनोसै आरोना ओमफ्राय आङो नै दा एवबाय उनावसो आङो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु देना होगोन आं ओमफ्राय दा आङो दा एवफ्रामना लाग्रोगोन आरो दुगैनानै आराम माने आङो थाइगिर लायदोंमोन आरो थाइगिर खाना लायदोंमोन ओमफ्राय सिब्रु खाना लायदोंमोन ओमफ्राय दंग देखायासै आङो ओमफ्राय दा ओंख्रि संगासिनो दङ थाइगिरजों दाउ बयलारजों नै सायगासिनो दङ ओमफ्राय सिब्रुआ जा मेलानो फुनांगौना फुनाङा नै नोंनि रावखौ खोनासंनो लुबैदोंमोन सोरबा कमेन्ट खालामदोंमोन सोर हिन्जाव ना हौवामोनथाय हिन्जाव ना हौवासोमोनथाय इनि नोंजों थाफानायखौ रायज्लायनो होलाय खनसे खोनासंगौमोन बोरैबा होनोमोन आंनाबो सिगां इदि खालामबाय थायो एक्सट्रा बरियाल' गोदौगासिनो दं आरोना नै ओमफ्राय आङो बेदरखौ बयलारखौबो दहायनो होबाय ओमफ्राय खेबासै आङो ओमफ्राय बेयाव जारि होदों ओमफ्राय दा मैस्था होनोसै आरोना नै गोदौगासिनो दङ ओमफ्राय बेयाव जोगोनार बिजौ एवदों नै नायदो लोगोफोर खान्थाल गोमोनखौनो सिंखावनांगौसो हनै नालेंखर जाग्राफ्रा आइसा मोजां जागोनहाय गोदैनो गोथावनो बेरायनो लांनोसो मोजां गोदै दा आंनि फेभरेटल'खौ मोनखायो आं गोमोनखौ ब्लग लायो नालाय आंबो खान्थाल होखाबायलै जानाया गोथाव आं जागौमोन आं जानो लुगैनानै हानखादोंहाय गोथांखौबो जाबावनो सानदों आयु हनै खान्थाल बेगर बाथोन देदो आं जागोन जाफानो होबाय खानाय रुइला माबानो हाया नोंनि खानायखौ प्रमसन होबाय थागोन आं खननै खनथामनो आंथ' गोथाव मोनो माहिर जाया हाब्बा जों हायाव नै मासुलानो आंखौ दसे नुगानो हनै जानानै हाब्बा जों हायाव नै मासुलानो आंखौ दसे नुगानो हनै जानानै देखायजोबनो जायो कक'नाट माबा नालेंखर जाबावगौमोन सेकेन्ड पिजाव आंनि फेभरेटखा आं मोजां मोनो गोथाव मोनो आङो ओमफ्राय नै बियो मोनबायानो नै लोगोफोर बेखौ खांनोसै नो आं जे थिखाहैगोन ना